जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बिष्णु राभा भवनाव सानसेनि मेहेर गोनां हाबाफारिजों अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसना सेथि जि बोसोरसालिया जथुम्मा, बेखौ दिनै जोङो खुंफुंबाय। आरो बेवहाय जोङो थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोदान कमिटि मोनसे जोङो दाफुंनानै लानो हादों। आरो बे लेखायै आं एबा हांगामा नार्जारिखौ आफादगिरि हिसाबै सायख'दों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै बड'लेण्ड बुब्लि निउसनि एडिटर इन चिफ बिथां राकेश रामसियारिखौ गाहाय नेहाथारि हिसाबै सायख'दों। दा दिनै जोङो गोबां आलासि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय लेखा बिथांमोना जोंनि मेलाव नुजाथिनो हादों आरो गोबाङानो नुजाथिनो हायाखै। दा बाथ्राया जाबाय मा, अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसना जोनोम जानायनि थांखियानो जाबाय जोंनि जि बर' निउस मिडिया, बे मिडियाखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो सिनायथि होनांगौ। आरो जोङो जिहेथु बर' रावा ओइट सिडिउलाव हाबबाय आरो बे ओइट सिडिउलाव हाबनाय मोनसे रिकगनाइज राव, संबिधाना गनायथि होनाय राव, आरो बे लेखायै जोङो जोंनि रावखौ थुनलाइयावल' सिमाबद्ध लाखियाब्लासिनो जोङो मिडिया लाइनावबो लाबोनानै जोंनि जि राव, बेखौ जोङो गोसार होनांगोन। आरो दिनै जों बयबो मिथिगौ जे मिडिया जाबाय बा बे मिडिया जाबाय माने गणतन्त्रनि चतुर्थ स्तम्भ, जायखौ ब्रैथि खुन्थिया होनना बुंनाय जादों। दा बेयो जोङो जोंनि जेसेबां निउस पर्टेलफोर दङ बा जोंनि खौरांगिरिफोर दङ, बिथांमोना जोबोद माने खस्थ' खालामनानै दिनै जोंनि फिसा फिसा गामिनिफ्राय बायदिसिना जेंना जेंसिफोरखौ निउस पर्टेलनि गेजेरजों जोङो जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन हारिनि मानसिफोरनोबो जोङो फोसावनो हादों बा फोरमायनो हादों। दा दिनै गुबुन मिडिया, एसामिस बा हिन्दी बा इंलिस जे मिडिया दङमोन बा सेटेलाइट चेनेलफोर दङमोन, बै सेटेलाइट चेनेलफ्रा जोंनि बर' हारिनि माखासे जेंनाफोर बा माखासे आंखालफोर, माखासे जेंनाफोरखौ बिथांमोना फोसावामोन। दिनै बर' निउस पर्टेल जानाय लोगो लोगो जोङो मोनफ्रोमबो आसामनि बे खर'निफ्राय बै खर' जोङो जोंनि जेंनाफोरखौ जोङो बेवहाय फोसावनो हादों आरो मिथिनो हादों। आरो दिनै बेखायनो जोङो गौरब खालामो जे एस'सियेसननि गेजेरजों जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। दा दिनै जोङो गोबाङानो निउस पर्टेल माने जोंनि गोबाङानो माने गोरोन्थिबो बुजियो एखमबा एखमबा खायफाया। दा जों बे गोरोन्थिफोरखौ जोङो मोजाङै खुद्रायना होनो थाखाय जोङो सानसे सम लानानै जोङो दैदेनगिरिफोरजों जों सावरायनो सानदों। आरो बे सावरायनो गोनां बाथ्राया बेनो जे हमनानै लाबाय जोङो मोनसे निउसखौ खालामनो थाङोब्ला जुदि इउपिपिएलखौ रायोब्ला, अब्लानिया जोंनिया मा जागोन? जोंनि रिपर्टार्सआसो दाय जायो। बुंग्राया बे माने बिपिएफनिया बुंबाय इउपिपिएलनि हेंथायै, अब्ला हांबादिका दाय जानोसै, निउस पर्टेला दाय जानोसै जे इउपिपिएलनि एगेन्स्टआव मानो निउस खालामदों। हमना ला इउपिपिएलनिया बिपिएफनि एगेन्स्टआव निउसखौ होबाय, अब्लानिया रिपर्टारखौसो दाय जानोसै, निउस पर्टेलखौसो दाय जानोसै, जों बिथाङा बुंनायखौ दाय जालिया। दा बेबायदि जोंनियाव जादों। हमना ला आरोबाव बिदि जायो, सोरबा सासेया दाय खालामदों, बे दाय खालामनायखौ दायनिगिरि होननानै सोरबा सासे मानसिया जोंनि निउसनि गेजेरजों बुंबाय, बै दाय होग्रा मानसिया जोंखौसो दाय जायो, दा बेखौ दाय जाया। दा बेफोरबायदि माखासे माने प्रब्लेमसफोरा जोंना फेस जादों। ग्रासरुट लेभेलाव जोङो माने जोंनि खांबादिकफोरा, जोंनि रिपर्टार्सफोरा बेफोरबायदि फेस जानो गोनां जादों। आरो जों नुदों जे खायफा लिडारफ्रा जोंनि बर' निउस पर्टेलफोरखौ गुरुत्थ होआ, गुरुत्थ होआ। आखाइ खरसानि थाखाय हमना ला बिथांमोननो 100 हरोब्ला जोंनो माने 10 थाखाबो हरनो नागिरा। दा जोंनि निउस पर्टेलफ्रा बेबायदि दरमा मोना। एसामिस निउस सेटेलाइट चेनेलनि रिपर्टार्सफोरा बिथांमोना दरमा मोनो, सेलारि मोनो, नाथाय जोंनि निउस पर्टेलनि रिपर्टार्सफोर बा निउस पर्टेला जोङो जातीय सेन्टिमेन्टजोंसो जोङो निउस पर्टेलखौ बानायदों। जातीय सेन्टिमेन्टनि थाखायसो जोंनि रिपर्टार्सफोरा, जोंनि माने खायफा माने एसे रोंगौथि थानाय मानसिफ्रा मबाइल गंसे लाना, लग' लानानै, सोरबाया केमेरा लानानै निउसफोरखौ खालामदों। दा बेखौनो हयथ' माखासेया बेलेग नोजोरजों नायो, गुबुन नोजोरजों नायो। दा बेनिखायनो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट, डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय आङो बेखौनो खावलायनो लुबैदों, जाहाथे बेफोर जोंनि रिपर्टार्सफोरनि सायाव एबा जोंनि निउस पर्टेलनि सायाव गोरोन्थि साननायफोरखौ नोंथांमोना माने गोरोन्थि साननो नाङा। मानो होनना बुङोब्ला बैफोर गोरोन्थिनि थाखायनो एखमबा एखमबा जोंनि रिपर्टार्सफ्रा गोसो बायो। गोबां माने रिपर्टार्सफ्रा दिनै बेफोरबायदि बुंजानायनि थाखाय, बेफोरबायदि बाहायजानायनि थाखाय माने जना थानो गोनां जादों। दिनै जों नुदों जे दिनै एसामिसफोरावबो गोबां माने गिदिर गिदिर प्रग्रामफोरखौ एडभार्टाइस होयो, नाथाय जोंनि बर' निउस पर्टेलफोराव एडभार्टाइसफोरखौ होनो नागिरा। दा जोंनियाबोथ' खमसे खम 50 माने साबसक्राइबार दङ, जोंनि भिवार्सफोराबो मालाबा 1 लाख 2 लाख थाङो, एसामिसनिख्रुइ जोंनियाबो मालाबा बारा थाङो। नाथाय जोंनि मानसिफ्रा मा खालामो जे बबेबा मोनसे गलानियानो जा, बबेबा मोनसे माने अनुस्थाननियानो जा, बबेबा मोनसे फरायसालि कलेजनियानो जा, बैफोर एडभार्टाइसफोरखौ जोंनो होनो नागिरा, बा पलिटिकेल पार्टिनि मिटिंनि माखासे बुंनांगौ बाथ्रा, बा पलिटिकेल पार्टिनि माखासे एडभार्टाइसफोर माबाफोर थायो, बा सरकारनि एडभार्टाइसफोर थायो। दा सरकारनियाथ' माखासे माने क्राइटेरिया थागोन बेवहाय, जेनेबा बेनि खोथाया आलादा। खिन्थु माखासे निउस आइटेमफोरखौ जोंनि बर' हारिनि माने निउस पर्टेलफ्रावबो जाहाथे बिथांमोना हायो, आं बेखौ माने रिकुवेस्ट खालामदों, जाहाथे नोंथांमोना, जिहेथु जोङो गोबां माने खस्थ' खालामनायनि गेजेरजों नैबे 5 बोसोर 6 बोसोरनि गेजेराव, 5 बोसोर 4 बोसोरनि गेजेराव गोबां खस्थ' खालामनानै जोङो निउस पर्टेलखौ जों फोथांना लाखिदों। आरोबाव निउस पर्टेलनिफ्राय जों सेटेलाइज खालामनायनि जोंहाबो सिमां दङ। जोङो खौसेयै जोंनि बर' हारिनि, हमनानै ला, जोङो गोबां मानसिखौबो जोङो बासायबाय। खायफा निउस चेनेलनि, एसामिस निउस चेनेल बा गुबुन निउस चेनेलाव थांनानै जोंनि मानसिफोरखौ दाय हमनानै, माने नोंथाङा करापसन खालामदों, उमुख खालामदों, तुमुख खालामदों, नंथारिखौनो जाबसिनानै दाय फोजोंनानै जोंनि मानसिखौ खालामनो नागिरो। जोंनि बर' मानसिफोरखौ, बर' दैदेनफोरजों गोबां मानसिफोरखौ बासायबाय। बिथांखौ जुदि बेबायदि निउस खालामबा जों उल्थायै माने बेबायदि नङा होननानै निउसखौ खालामो बा बिथांखौ जों बासायो। दा बेफोरबायदि जों खामानिखौबो मावनानै जोंनि बर' हारिनि फारसे लिगेल जिथु राइट माने निउस, जों बेफोरखौ माने होबोबाय थादों। आरो माबाफोर जुदि गोरोन्थि नुयोब्ला नोंथांमोना जोंनि नाम्बार दङ, वाट्सएप दङ, बिथांमोना जोंखौ डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनो हागोन जे नैबे निउसआ रं जादों, नैबेखौ ओरै खालामनांगौ होननानै। बेखौबो आङो रिकुवेस्ट खालामबाय। जोबथारनायाव माने साफ्रोमबो बर' हारिनो आङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय फैगौ समाव जाहाथे नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन, बेखौ आं आसा खालामनानै आं बेखौनो फोजोबबाय।